love you. আমি নিজৰ আমাৰ পূজা মোৰ নিজৰ ছোৱালী। I love you. I love you. Thank you. Bye. Hello guys. Itu godaन बोसोरनि जों रंजानाय। दिनै सेकेन्ड जोंहा दा बिहामजोजों दसे रायलायनोसै। बुजा। तो गाइस लोगोफोर वेलकम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि बे यूट्यूब चैनल बिसोरनि बरायना जाबाय सो दायो जोङो नै दिनै गरेस्वराव मोसानो थांगोन आरो ना मैया खिथादोंमोन ना गरेस्वराव थांगोन होननानै दा दै लोंनोसै नै न' खाथियाव आलासि जोंहा मिथिया आइया दा फट' खेबनोसो होगोन रायखोनखौ नै लोगोफोर जोङो बे टाइमाव नेबाय दंमोन आरोना मानसिफोरखौ ओमफ्राय आब'या नै खानाय खेबगासिनोमोन आरो दे जों जमा मोनसे फट' थिखांनि इयाव फै भागर लागला जोङो दा आइसक्रिम जागोन आब'आ लाबोनो आइसक्रिम अ जोंहा जायो जोंहा आइसक्रिम जानोसै खुलिनोसै दे खुलिदो वाव थान्दा थान्दा बिथिं गानसै एसे दिनै एसे मानसिखौ बोरैबा नुदों मैया मोसायै नुनानै जानो लुगैदों जाबाय आं आब'आ जाबाय लोगोफोर नै जोङो मोसाखांनानै ओरैबायदि मेंदोंमोन आरोना ओरैबायदि सान्दुं गोसामोन नालाय पुरा जोङो मोसाखांनानै दसे रेस्ट लानो गोनां जाबाय आरोना गरमावनो थानो हायियाव मा खालामनो आरो बैसागो बोथोर मोसायाबो जाया मोसाखांनानै मेंनानै जिरायनोसो गोनां जादोंमोन नै लोगोफोर नायदो जोंखौ माबोरै संना दंमोन जोङो लोगोफोर नै नायदो एसां सान्दुं गोसायाव जोङो थाबायलांबाय थादोंमोन आरो मोसानो दसेल' रेस्ट लाबाय ओमफ्राय रेस्ट लानानै आरो थांफिनबायमोन आरोना जों मोसानो नुदोंना ओरैबायदि जमा जमा हाल्लानो फैबाय दंमोन आरोना जोङो नायदो थांसों थिं थिं साथाखौ खुलिनांगौमोन दे आब'आ आबौ मोननिया मैयानिखौ आं इउटुबाव हगारबायनो इउटुबाव मैया मोसानायखौ नै वारेस लोंबाय मेंनानै दे नों लोंजोब्बाय आंनियाबो लोंदों गासिबो लोंदों आरो ना वारेस लोगोफोर जोङो पुरा माने बे खालि लामायावबो फैसा बिदोंमोन आरोना नोंथांमोनाथ' नुखादों नै गाइखेर बेफारियाव मा रखम बिदोंमोन जोङो फुर्टियावनो बैसागोआव ओरैबायदि मानसिफोरा ओरैनो गाइखेर दङबा होलायनो ओरैनो बुंदोंमोन आरोना मबाइला नुजागोन इउटुबाव फिसाजोफोरनि मबाइला नायबानो जाबाय देलायनायफोराबो खारजोब्बाय हालिया गोसोम गोसोम जाजोब्बाय गाबोन देलायगोन गोदान बोसोरनि जों रंजानाय दिनै सेकेन्ड सेकेन्ड मोसाबाय आरो जों मोसादे रंजानाय मोसानाय बयबो बागुरुम्बा मोसादे बेनो जोंनिया दै लोंनोसो दायो जोङो मेंनानै नै आब'आ दै लोंनो लोंसिगोन एकबो जायाखै जाबायना सिनायना संख्रिबा सालांसि बिस्कुटा लाबाखै बिस्कुट लाबो
लोगोफोर नै आङो बिस्कुट सोमनानै सायाव साहा लोंदोंमोन आरोना नै ओरैबायदि माने मेंनानै उखिदोंमोन नालाय सानसे एख' जाया लोङा जोङो मोसाबाय थादोंमोन आरोना फुङावनो जोङो 10ता नङाबा 11तासोआव न'निफ्राय ओंखारलाङो आरोना ओमफ्राय ओंखारलांनानै हरनि 8तासोआवसो न'आव मोनफायो आरोना ओरैबायदि मेङो ओमफ्राय जोङो गेजेर गेजेर साहा ओरै लोङो आरो बे जोंनि आइ सिख्लाथार बिखुनजो जायो आरोना ओमफ्राय बिराद उखैदोंमोन आङो ओमफ्राय जि माने बिस्कुटखौ गांनै गांनैल' मोनजाबाय आरोना उखैबाबो मानसि बुरजा नालाय बहाथो मोनजानो आरो नङा होमबा लोगोफोर नै जोंना आब' आंदो लोंगासिनोमोन जोंहा दा बिहामजोजों दसे रायलायनोसै बुजा কওকচোন পূজা মই তোমাৰ পূজা মোৰ এৰি বিটি মোৰ ছোৱালী তুমি পূজা আৰু তুমি মোৰ বোৱাৰী মানে মই মানে বোৱাৰী বুলিকে মই নাভাবো মোৰ নিজৰ ছোৱালী হিচাপে মানে মই ভাবো আৰু কেনেকুৱা মানে মোৰ বোৱাৰীৰ লগত মই নাভাবো মোৰ নিজৰ বিটি মোৰ পূজা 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 তুমি কিয় ইমান নাচিলা নাচিবতো আমি মানে বোৱাৰী নাচিব লাগিব মোৰ পূজা মোৰ ছোৱালী নিজৰ হয় নেকি নিজৰ হয় কেনে মানে মোৰ ছোৱালী পূজাও নাচিব লাগিব মোৰ নিজৰ এইটো বিহু পতা আমি ইমান মৰম আমি ইমান মৰম নাচিছোঁ আজি বহাগত আমাৰ নাচিছোঁ আমি এইটো আমাৰ নিজৰ হয় নে নহয় পূজা হয় ন পূজা নহয় দিয়ক Thank you. Welcome. I love you. আমি নিজৰ আমাৰ পূজা মোৰ নিজৰ ছোৱালী I love you. Thank you. Bye. Sabi Chicken na yari man gusto tabay ng nasa bay musanan. Ay niya ya. Dancer tabay kada. Sikla ya. Ay niya abo bay sang gusto tabay din ni. Meng bay. Tabay udah ni. Sit tabay kita lebe. Tu biga jadi seksi nang bro. Bwisagu musanay sang posto. मेंबाय लोगोफोरनो ओरैबायदि हर जाबाय नङा ओमफ्राय लामायाबो जि गाज्रिखा एखेबारे दुब्लि गेजेरसो फैनो गोनां जादोंमोन आरोना जोङो ओरैबायदि गोसा फैनो गोनां जादोंमोन नै आङो एखेबारे स्ल'आवसो होदों आरोना भिडिअखौ नायदो लागा जायगाफोर माबायदिमोन लोगोफोर थेंक इउ